खुलुमबाय लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिग्रोदों। आङो दिनै मोनसे ट्रेन्डिं जेनाखि टपिक जायफोर टप माने रेंकआव सोलिगासिनो दं आथिखालनि मुगायावहाय जोंनि हालामावहाय जोंनि बिटिसि हालामावहाय आं बेखौनो नोंथांमोननि गेजेराव एसे फोरमायनानै होनो नागिरदों आरो बिनि सायाव मारै मारै दङ आं डिटेलि हानायमानि रायलायनो नाजागोन। नोंथांमोना बिनि सायाव मा मोनदाङो नोंथांमोना नोंथांनि मोनदांथिफोरखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। खिन्थु आङो दिनै जे बाथ्राफोरखौ दिनै रायलाया सानदोंमोन नाथाय एसेबाबो सोरनिबा थाखाय जिउआव माबा मोनसे हेल्प जानो हागौ बेखौ आं नोजोर बोनानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोखि। एक्चुअलि नोंथांमोननि गेजेरावहाय दिनै आङो रायलायनाया जाहैबाय मा बे ट्रेन्डिं टपिक कारेन्ट टपिकआव सोलिगासिनो दं जे दानि जेनाखि देरफुनाय खायसे लाइमोन गथ'फोरखौहाय बिसोरखौ माखासे गाज्रि खामानियाव इनभल्भ खालामनाय नोंथांमोना गोबां खोनादों। नोंथांमोना नायबानो जाबाय जेसेबां मानसिफ्रा हमजादों बै हमजानाय मानसिफोरनि बैसोआ बेसेबां नोंथांमोना मालाबा आन्दाज खालामदोंना? क्लास 8आव फरायनायनो, क्लास 9आव फरायनायनो, क्लास 10आव फरायनायनो 14-15 सल। थारमाने बेबायदि बैसोआव मानसिफ्रा माने उसुखुथुआ बारा जायो आरो बिसिनाव माने गोदान गोदान ड्रेस गाननो लुबैनाय, माबा मोनसे गिदिर गिदिर मबाइल लानो लुबैनाय, बेबायदि मोनसे बिसिनाव हास्थायनाय आरो लुबैनायाबो बारासो जायो। दा बेबायदिखौ सुफुंनो थाखायब्ला बेबायदिखौ माबोरै मोनगोन, माबोरै गिदिर मबाइल एन्ड्रइड मबाइल लानो हागोन नङा होमबा, माबोरै आइफन मबाइल लानो हागोन बा बायदि बायदि दामि दामि ड्रेस गाननो हागोन। स' बेबायदि मोनसे मोन्दांथिया बेबायदि समाव लाइमोन समाव गोसोआव फैबाय थायो आरो बे समाव जुदि बेबायदि गोसोखांबाय थाफुनाय समावनो बा हास्थायबाय थानाय समावनो जुदि माबा मोनसे जुदि बेफोरबायदि बायनो हानाय लामा सोरबा जुदि होयोब्ला बिसोरो बे लामाया मोजां ना बे लामाया गाज्रि बेखौ बिसोरो सानस्लाबनो हाया आरो सानस्लाबनो हाया लोगो लोगो बिसोरो ओइबासिनो बे लामायाव बारसोमहैयो जे बिसोरो सिखाव खावखुमानो नाजायो आरो माने खावखुमानो हागोन सानो आरो बिदियावनो बिसोरो माने मा जायो गबनाङो एबा सानसे रायजोनि माने सिगाङावहाय दल जानांगौ जानानै फैनोसै। खानिफ्राय बिदिनो लोगो थारमाने गावनि जेन'बा देहाफोरखौ जेन'बा फाननाय मानाय बेफोरबायदि जोङो खोनायो आरो बङाइगाव ओनसोलाव गोबां जों खोनागासिनो दङ। दा आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट आं बेखौ बुंगोन, आं दाहाय लास्टआव मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों। जाय मानसिखौ जों जे जायगायाव हमनो मोनबाय आंनिबाथ' बै हटेल बिगोमानिबो दाय थायो। हटेल बिगोमानिबो दाय थागोन आरो माब्रैयाव दाय थागोन होनना बुङोबा हटेल बिगोमाया जुदि बै गंसे हटेलाव जुदि सेंग्रा सिख्ला थाहैदों नङा होमबा, बिथांमोनाथ' बिसिनि एड्रेसखौथ' लिरथारो, एड्रेस लिरो, नाम लिरो बा आधार कार्ड बिसिनि पेन कार्ड जेरक्सो लाखिथारो बिसोरो लाखियो बिसोरो। अब्ला बेवहायनो बिसोरो नायनांसिगौ कि बिसिनि बैसोआ बेसेबां, बिसिनि बैसोआ 18 बोसोर जाखोना जादिया, 21 बोसोर जाखोना जादिया। माने आयेननि बायदिब्ला सासे मानसिया माने बैसो जायोब्ला हिनजाव आरो हौवाजों हटेलाव ज' थानो हायो। दा जोंनि गेजेराव जायफोरनाखि भाइराला सोलिबाय थादों बेफोरखौ जों नायोब्ला मोनदांनो हायो कि बिसोरनि बैसोआ खम गोजा। अब्ला सासे बैसो गिदिरजों सासे बैसो उन्दैजों माबोरै मोनसे खथासे रुमाव थालायनो हायो आरो बेखौ माबायदि हटेला एलाउ होयो आरो जुदि बैफोरबायदि हटेला एलाउ होयोबा जों बैफोरबायदि हटेलखौबो जों नोजोर होनाया मोजांसै। जायफोरनाखि लडिं दोनो, रुम दोनो बिसोरखौ आरो बेखौ थानायाव माबा मोनसे होनानै बेखौ बन्द' खालामनांगौ। बाद बाखि जेबो राहा जानाय नङा जोंहा। मानोना जोंनि गेजेराव बेफोरबायदि दा फालांगि बेखौ जोंनि मानसिफ्रा बिजनेस होननानै हमनानै लाबाय। बेयो मोनसे बिजनेस, जाय बिजनेसनि गेजेरजों मानसिया माने सप्ता खनसेनि गेजेरावनो गावनि लुबैनायखौ मोनफुंनो हायो। आइफन नांगौनो आइफन लानो हाबाय, एन्ड्रइड मबाइल नांगौनो एन्ड्रइड मबाइल लानो हाबाय, दामि दामि ड्रेस बायनांगौनो बायनो हाबाय, सोखो मोखो देलायनो हाबाय, बिउटि पार्लाराव हाबनांगौनो हाबनो हाबाय नङा होमबा, बहा हाबनांगौ हाबनो हाबाय, देलायनो हाबाय। आरो जों सिगाङावबो जों खोनादों माखासे बिउटि पार्लारफोरनि मुं नङा होमबा, माने बैफोरबायदि माखासे खायसे बिउटि पार्लारफोरनियाव बेफोरबायदि माखासे खामानि सोलिनाय। दा नोंथांमोना मा सानो बेनि गेजेराव नोंथांमोना ओरैबायदि थाल लानाया मोजां, जाय मानसिया बेफोरबायदि बदनाम जाबाय, ब्लेम जाबाय, बेबायदि मानसिजों गावनि गथ' हिनजावसाखौ गावनि फिसाजोखौ बहा थांफायो बहा थांफाया नोजोर होनांगौआ नोंनि दायथ'। सोरबा सोरबा गथ'फ्रा सोलायफिननो रोङो खिन्थु सोरबा सोरबा सोलायफिननो रोंथारा। ओंखायनो बेखौ नोजोर होनांगौआ नोंनिसो दायथ', खारन नोंहा फिसाजो दं। नोंहा फिसाजो दं हिसाबै नों जेखि मावा जेखि दाङा नोंनि फिसाजोआ सोरजों बेरायहैदों बाहा, बेसे गोबाव थानानै फैदों, मा खामानियाव थांदों,
सोरजों फन रायलायबाय थादों मा फन रायलायदों स' बेफोरखौ दिथा होनांगौआ नोंनि दायथ' मानोना बे नोंनिसो फिसाजो एक नाम्बार दायथ'आ बेनि सेकेन्डआव थाहैबाय गामिनि गोख्रों नोजोर होग्रा सुबुंफोरनि सायाव सोनारबाय खिन्थु नोंथांमोना नाय लोगोफोर बेबायदि खामानि मावनायाव इनभल्भ जानायाव सासे मास्टार माइन्ड मानसि थायो सासे मास्टार माइन्ड मानसि थायो माने बिनि गेजेराव बिसोर मोनसे गें सिस्टेम आरो बिसोरना ग्रुप दङ ग्रुपिं सिस्टेम जे हमजाब्लाबो खिथानो मोना होनलायनाय बेफोरबायदि मोनसे बिसोराव थायो खोथा थायो आरो नङाबा बे मानसिया सोरजों लिंक लानानै बोरै फैनो दे नोंथांमोना सानदो दे सोरजों रायलायदावनो बेबायदि खोथाखौ आं बिदि खालामगौमोन आं बिदि खालामनो गोसो जादों मारै खालामनो होननानै सोरनाव सोंगोन बे दाना सोरनाव सोंगोन जुदि बेयो जुदि एसेबो जुदि क्लु मोनाब्ला एसेबो जुदि गुमुर मोनाब्ला माबोरै हठात खेबसेनो बेफोरबायदि गाज्रि खामानियाव थांनो हागोन दे हायाना गतिके बेवहाय सासे मास्टार माइन्ड दं बाय जिरायनानै आरो बिसोर हमजाबो बे मास्टार माइन्डखौ माने खिथाया बिसोर ओंखायनो ओरैबायदि हमनो मोनफ्लांबायोब्ला बैफोरबायदि गथ'फोरखौबो एसे सास्ति होनाया मोजां माब्रै नङाबा बियो जुदि मा बुंनानैबा जेनेबा खिथाया नों जोंखौ उनाव एसे हमजानाय खिथायोबा नोंखौ दंस' खालामगोन नोंनि न'खरखौनो दंस' खालामगोन बेफोरबायदि मोनसे दम होयो खोमा दम होयो खोमा ओंखायनो बेबायदि खालामदों स' गतिके मानो दम होनो नों खिन्था मानो मानसिखौ हमनो मोनबायना बिनि दंस' खालामनायखौलाय मानो गावसो दंस' जानो थांगासिनो दंना गावनि फरियालासो दंस' जागोन गावनि बेसेबां हाजार हाजार लाइमोनफोरनि माने लाइफखौ बरबाद खालामबाय थाखानि थाखाय दिनै मोनसे बिराद गिदिर मोनसे बिजनेस खालामनानै लाबाय बियो जानो हागौ बे नोंसोरबायदि उन्दै उन्दै लाइमोनफोरनि देहाजों माने फालांगि खालामै बेयाव हयथ' दिनै बिल्डिं लुबाय गारि घोड़ा लाबाय खिन्थु बे मा मावो स' गतिके बेनि दम होनायखौ नोंसोरो जायफोर थांफ्लांदों बिदि खामानियाव नोंसोरो गिनो नाङा जाय मानसिफ्रा नोंसोरखौ हमनो मोननानै सेबदों बै मानसिनो खिथा आरो नङाबा लोगो लोगो नोंसोरो थानायाव पुलिसा सोङोबा पुलिसा डाइरेक्ट खिथा उमुक गामिनि उमुक मानसिया उमुक ओरैबायदि उमुक बे आरो नोंसोर बिनि फट' गासिबो लाजोबखा लोगो लोगो बिथाङा जेबो खबर मोननाय नङा पुलिसा डाइरेक्ट होसोलांगोन बेखौ पुलिसा डाइरेक्ट होसोलांगोन हयथ' बेयो बाव थायाबो जानो हागौ नङा होमबा मालाबा गुवाहाटि थानो हागौ मालाबा वेस्ट बेंगल थानो हागौ मालाबा सिक्किम थानो हागौ बे मानसिया माने लिडिं खालामग्रा मानसिया आंनि मोनदांथिफ्राव आरो स' गतिके जों रायजो राजाफ्रा बेबायदि मानसिखौ जों बिराद नोजोर होनांगौ दा मास्टार माइन्ड लानानै जाय खामानि मावदों उन्दै उन्दै लाइमोनफोरनि जिउजों जाय गेलेदों उन्दै उन्दै लाइमोनफोरनि गोथारथिजों जाय गेलेदों देहाजों जाय गेलेदों स' बैबायदि लिडारखौ ग्रुपनि टिम माने बै टिमनि लिडारखौ जोङो माने नोजोर होनांगोन मानोना बेवहाय बेफोरबायदि मानसिखौ जोङो हमनानै हायाबा उनाव आरो जोङो होबथानो हानांगौआ थान दं मानोना बे बायदि मानसिफ्रा जों मा मोनथिगौ जेनेबा सोरबा लोरबांथि जायो मालाबा थाखानि दुरबल जायो थाखानि गोनांथि जानानै फैनोसै हालाय हाफाय जानोसै मा मोनगोन मा मोना जानोसै बेबायदि समावनो जुदि बैफोरबायदि मानसिखौ लोगो मोनफ्लांबायोबाथाय नोंनि बाथ्राया गोजावलांबाय नोंबो गोजावनानै गलिलांबाय थौदो जेखि जायासै रावबो मोनथिखाया बे आरो बाथ्राया अबा खामानिफ्रा नायदो लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन बे भिडिअनि सायाव नोंथांमोना बुजिनांगौआ नोंसोरनि सायाव सोनारबाय दे मानोना दिनैनि तारिखाव गाव गावनि गथ'खौ रैखाथि होनांगौआ गाव गावनि आखायाव दंसै उन्दैया बाहा बेरायदों बाहा बेरायाखै बे आरोना नोंथांमोना एसेब्लाबो थाल मोनगोन कि नोंनि फिसाजोनि गाननाय जोमनाय देलायनाय जे नोंनि फिसाजोआ दि उरनिया बुरनिया खामानि गैया माने दिनैबो बाक्सायाव थांनो नागिरदों दिनैबो चिराङाव थांनो दिनैबो बेंगलाव लोगोजों थांनो दिनैबो गुवाहाटियाव लोगोनि बार्थडे जाहैनांगौनो दिनैबो सिमलायाव बार्थडे जाहैनांगौनो दिनैबो हनै माबायावहाय वेस्ट बेंगलाव लोगोनि बार्थडे जाहैनांगौनो होननानै नोंखौ थगाय साफ्रोमबो थांगासिनो दं नों बाहाय खेबसेबो दासिमबो खेलानो होआखै थांनानै नोंनि लोगोआ नोंनि हिनजाव फिसाजोआ माबे खामानियाव इनभल्भ जाहैदों नों दिनैसिम दिथा होआखै फारसे नोङो नोंनि फिसाजोनि माने देहाखौ नायदो नों एसेबाबो नोजोर होदो सेहेराफोरखौ नायदो बिनि सेहेराफ्रा मा जालांनो हमदों बहा थांनो नागिरदों सेहेराखौ मा एसे गम मोनोना एसेबाबो बुजिनो हायोना सेहेराफोरखौ नोङो जुदि मोजां नोजोर होयोबा माबायदि बिनि सेहेराफ्रा बेसेबां मा जालांदों हमनो हायो एसेबाबो थ' बेफोरखौ नोङो नोजोर होबानो जाबाय ओंखायनो आंनिफ्राय खावलायबाय रायजो राजा नोंथांमोन आंनि जुदि भिडिअ बुंनाया जुदि गोरोन्थि जायाखैब्ला बेनि सायाव नोंथांमोनहा आं बुंखादों माने मोजां मोनसे एक्सन लायाब्ला जोंनि थासारिया गुबुंले जालांगासिनो दं आरो बेखौ मानोना
माने प्रुफ नांगौनि खाथियावनो गोबां प्रब्लेम जायो नों खिथागोन दानो बुंगोन माबा मोनसे जालायगोन बे जे मानसिफ्रा थारमाने आंथ' दा फिल खालामो जोंनि समाजाव 100आव आंनिबा 30% सुबुङा मोजां दङदां माने बेबायदि माबाजों लोगो लाया खोमा फ्राय बिनि बांसिन 70% सुबुङानो बेफोरबायदि खामानिजों इनभल्भ दं खोमा आंनि मोन्दांथि बायदिब्ला ओंखायनो माब्रैबा बांसिन जाबाय नालाय बेफोरनि गाज्रि खामानि मावग्राफ्रा ओंखायनो बारा गुरुत्व होला बे आरो बाथ्राया आंनि मोन्दांथियाव बे गतिके आंनिफ्राय खावलायबाय रायजो राजा नोंथांमोन अननानै बेनि सायाव मा खालामनो हायो मा खालामनो हाया नोंथांमोनहा माने गाव गावनि फिसाजोफोरखौ रैखाथि होनो थाखाय गाव गावनि समाजखौ रैखाथि होनो थाखाय बे आयदानि सायाव मोनसे मोजां सिद्धान्त लालायदो बेखौ आंनिफ्राय खावलायनाय जाबाय